हाय लोगोफोर आं दायो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जागोन दाखालियो माने जाहा मामाया दिल्लीयाव थानाय समाव माने भिडिअ बानायना हरदोंमोन आरो गावसोर थाबायनायफोरखौ आंनि लोगो आरो जाहानिनो न'निनो फंबाय जायो ओमफ्राय जाहानि मामामुआ थाबायहैनो थांदोंमोन आरो ओमफ्राय बेखौनो आङो देखायनो नागिरदों नोंथांमोननो ओमफ्रायो नायबानो जाबाय आरो ओमफ्राय नायनानै मोजां मोनोब्लाथाय लाइक आरो लोगोसे कमेन्ट खालामबानो जाबाय आरो कमेन्टखौथ' सियर खालामखा माने कमेन्ट हरदोंबाथाय बिराद मोजां नाङो आरो गोसोखौ ओमफ्राय थौरि बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो स्टार्ट खालामसै नायलांबाय थादो। This is it. बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आं बेखिनियावनो दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय।